हेल' फरायसाफोर बेयो सानखान्थिनि मोनसे गोनांथार बाथ्रा आसा खालामो नोंसोरो बयबो बे बाथ्राफोरखौ गोसोआव लाखिगोन सिगाङाव मल्टिप्लिकेशननि साइन रुल्स साइन माने पजिटिभ साइन्स प्लास साइन नेगेटिभ साइन थायोबा सानजाबनायाव मारै खालामनांगौ बेनि बाथ्रा नैबेनि जाहैबाय रुल प्लास इन्टु प्लास इक्वल टु प्लास माने दाजाब जों दाजाबखौ सानजाबब्ला दाजाब मोनगोन दिस इज द रुल रिमेम्बर दिस प्लास इन्टु प्लास इक्वल टु प्लास थिग बिब्दिनो माइनास इन्टु माइनास इक्वल टु प्लास alright minus into minus equal to plus plus into minus equal to minus minus into plus equal to minus alright example ko nahin जोंहा नैबाव plus 8 into plus 2 मोननै सिन दंना मोननै सिनावथ' जोङो मोननैखौ लिरनो हायाना मोनसेल' लिरनो हायोना ओंखायनो प्लास इन्टु प्लास इक्वल टु प्लास प्लास इन्टु प्लास इक्वल टु प्लास बे प्लास साइन नैबे प्लास साइन जोबनायाव जोङो बे प्लास साइन मोनगोन अके बावनायदो माइनास साइन जों मोनसेल' साइन लिरगोन ना ओंखायनो प्लास जायो माइनास इन्टु माइनास इज प्लास Okay, plus into minus is minus. Okay, minus into plus is minus. Now, how to remember this? गासिबो साइनआ एखे जायोबा प्लास जायो प्लास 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 माइनास माइनास प्लास ओके साइनआ जुदि एखे जायो होमबा प्लास जायो प्लास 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 माइनास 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 प्लास ओके बावनायदो प्लास माइनास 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 प्लास माइनास इजि टु रिमेम्बर ओके दानिया बे डिभिजन राननायाव प्लास राननाय प्लास बेयो सानजाबनाय बादिनो सानजाबनाय बादिनो बियो सानजाबनाय बादिनो ओके सानजाबनाय बादिनो बियो नायदो सानजाबनाय बादिनो एखेबारे ओके जस्ट रिमेम्बर एखे सानजाबनाय बादियानो ओके बावबो सेम एखे साइन जायोबा प्लास जायो प्लास प्लास माइनास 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 प्लास माइनास प्लास माइनास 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 प्लास माइनास एखेबारे सानजाबनाय बादिनो माल्टिप्लिकेशन साइन रुल बायदि बे एखेयानो ओके दानिया बेयाव दाजाबनाय आरो दानख'नाय बे लिरनायाव एसे कन्फ्यूजिं बाट रुल इज लाइक माल्टिप्लिकेशन रुल नै खाथि खाथि बेयो नैबे दाजाबनाय दाजाबनाय दानख'नाय दानख'नाय दाजाबनाय दानख'नाय दानख'नाय दाजाबनाय बेबायदि मोनगोन आरो गेजेराव इन्टुबो गैया डिभिजनबो गैया ओके खाथि खाथियावनो प्लास प्लास माइनास माइनास प्लास माइनास माइनास प्लास खाथि खाथि ओके होमबाबो बे रुला सानजाबनाय बादियानो plus is plus, minus
is plus, plus minus is minus, minus plus is minus. Okay, ni boleh ni. 8 plus again bracket plus 2. Naive ni se sin ko se sin ko se kembaran nak ni jeng. Mana muncul sin mana na? Muncul sin mana kena? Be mana sin kaci tu na? Be mana sin gitu je muncul mana kena? The plus plus is actually plus. Okay. Minus minus again plus. Sanjam ni ujian ni. Okay, plus itu. Okay. Plus minus minus. Okay. Minus plus minus. Okay. Easy. Baby dine. Plus plus plus. Minus minus plus. Plus minus minus. Minus plus minus. Alright. I hope you remember these rules. These are very important rules